리니님께서 말씀하신 통관 이집이기 정전님이 제가 벌보니 이집이 하바파리 필필라 우레흐나이 내 필필라 우레흐나이 하바파리요 하바파리 거정아 자가이네세 아래 디니니 배 필필라 우레흐나이 하바파리 고모풍에 닦아이 리니님께서 말씀하신 아파트니 컨톨라 보스무타리 비탄코왕 카우레니 자바이 아래 비니네거 보라소마스 공공자나이지 롱자리 비차저 내 롱자리 비차거니 필필라 필필라코 우라히네 타카양에 लोगो आफादगिरि जहा समिरन बसुमतारी बिथां दङ बारगो गाहायनिया थाबि मान बिथाङा आरो दा लोगो आफादगिरि दा बिथाङा बैसागुनि फिलफिलाखौ उराहे उराहेनि थाखाय बिथांखौ आं खावलायनाय जाबाय आरो बिथांमोनजों लोगोसे मोनफ्रामबो दरफ्रामबो गामिनि आफादगिरि नेहाथारि मोनहा जाहाथे गावबा गाव गामिनि फिलफिलाखौ उराहे बिनि थाखाय आं खावलायनाय जाबाय दा हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आङो गिबियावनो नेगर समाजनि आफादगिरि सन्तला बसुमतारी बिथांखौ आङो खावलायनाय जाबाय आरो बेजों लोगोसे बयखौबो आङो फिलफिलाखौ उराहोनो थाखाय आं खावलायनाय जाबाय Nelson Bia